हेल' लोगोफोर, नै जोंहा हाबा जानो थांगासिनो। न'आव सफैथ'बाय, बेनिफ्राय ज' लोगो जानानै जयैनो थांसै आरो लोगोफोर। जोंहा थांनो नै। ओमफ्राय दखानाव गिफ्ट लाखानोसै होननानै नै गिफ्ट नायफैबाय जोङो। लाखाबाय। थांगासिनो ओमफ्राय मोनथारनोसै नै बावला। गारि मोजां गेलेथारदोंना? थांगासिनो नै हाबायाव मोनसिगोन। ओमफ्राय नै हौवा गोदान लागोआबो सफैखाबायमोन। ओमफ्राय जों बिसोर न' सिङाव हाबनायनि सिगां फैबाय आरो। Gila, ses. Ayo, langsung. Onnai. Berlai aku. Papa ada mama sadang. Ayo. Jikaय amबायना? मानखौ नायलाय। आयौ दाउखौ होनदों बाबा नोङो? दाउखौ होनदों नोंसोरो? सिनाय। आइसक्रिम जानो नामा? दे। जाया दानदो। जायोसो। दा नै मोनसे हाबायाव थांबावगासिनो, लोगोनि बिनानावनि हाबायाव। दायो नै फिसालायाबो उन्दुबाय। मोनसेयाव थांनानै फैखांबाय, दायो थांगासिनो र'। मोनफैबायानो नै मोनसे हाबायावबो। दायो थाब जानानै थाब थांनांसिगोन आरो, मेंबायबो। ओंखाम जाफैबाय नै जोङो। नाजाबो। हेल' लोगोफोर, न'आव सफैजोब्बाय नै। मोननै हाबा एटेन्ड खालामनाय, जा मेंखाबाय लोगोफोर। दायो दसे जिरायनोसै, ओमफ्राय फ्रेस जाना लानोसै। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो। थेंक इउ।